नोंथांमोना मोनथिगौ जे थांनाय 2007 मायथाइयाव बिनि मोनसे प्रसेस सोलिदोंमोन आरो बे प्रसेसा जाहैबाय संबिधाननि मोनसे प्रसेस। मोनफ्रोमबो 25 बोसोरनि उन उन बियाबफोरखौ दाफामनाय जायो, समस्तिफोरखौ दाफामनाय जायो, रिकनस्टिटिउट खालामनाय जायो, डिलिमिटेसन खालामनाय जायो। आरो बे संबिजिरनि दहाय लानानैनो दिनैहाय थांनाय 2007 मायथाइयाव जानांगौखौ एसे फावसैनानै दिनै 2023 मायथाइयाव बेखौ खालामनाय जादों। दा बेयाव संबिधाननि बाथ्रा, संबिधाना गोहो होदों इलेक्सन कमिसनखौ। इलेक्सन कमिसना जाहैबाय इन्डिपेन्डेन्ट, मोनसे स्वतन्त्र मोनसे आफाद। बियो बेयाव सोरहाबा आखाइ होनाय, सोरनिबा माने बेखौ दैदेननो नागिरनाय, बे मालाबाबो जाया। बिथांमोना संबिजिरनि बायदियैनो जेफोर खान्थिफोर दङ, बे खान्थि बायदियैनो खालामदों। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा, जों नुदों जे थांनाय 15 बोसोराव दिनै गनबिसिन्न जानानै दं बिथांनि दोलोआ। हाग्रामा महिलारिया, सुबुंफ्रा थांनाय 15 बोसोराव बिराद मोनसे आग्रहयै बिथांमोनखौ नेदोंमोन जे हारि माहारि, जाथि जनगस्थिफ्रा समान मोनथाय, समान जौगानाय मोनगोन, नैबेयाव गोजोन थासारि फैगोन होननानै नेदोंमोन। नाथाय बिथांमोना बहा गोजोन थासारि लाबोनो? हारिजों हारि दाङाबाजि खालामनाय, बर' बर'नि राजनिथि लानानै फैबाय, जेराव गोबां मानसिनि जिउ खहा जाबाय, जेराव हारिजों हारि फोथायलायनो हायै जाबाय। दा बेबायदियाव मा जाबाय? बिथांमोना थांनाय बे 15 बोसोरनि उनाव गनबिसिन्न जाबाय, सुबुंफोरनिफ्राय जायखारनानै थांनांबाय। दिनै रायजो राजाखौ आरोबाव गावसिनि फारसे मेगन फिदिंहोनो, गोसो बोहोनो दिनै सोरनियावबा हाब्रु फुननो बिथांमोना नाजादों। दुलाराय बर' फरायसा आफादा जाहैबाय दिनै फरायसा आफाद, माहारियारि आफाद, समाजारि आफाद। बिथांमोना हारिनि राव, थुनलाइ, हारिमुजों लोगोसे समाजखान्थि, रांखान्थि जौगानायनि थाखाय हाबा मावो। मालाबा मालाबा राजखान्थियाव रायजो राजाफ्रा जेराव थगायजायो, रायजो राजाफ्रा जेरै गोरोन्थि लामाजों मालाबा दैदेनजायो, बे समाव रायजो राजाखौ राजखान्थि सांग्रांथि खालामबोदों। जारिमिना बेखौ रोखा रोखायै बुङो आरो जों बयबो मोनथिगौ। दिनै दुलाराय बर' फरायसा बादि गोथार मोनसे आफादखौ राजखान्थिनि मोनसे हाब्रुआव हाब्रु फुननो नाजानाया बे जोबोद मोनसे निन्दा खालामथाव, एकदम निन्दा खालामथारनांगोन जोङो। आरो हाग्रामा महिलारि बिथांखौ आङो धिक्कार होयो, निन्दा खालामो जे दुलाराय बर' फरायसा आफादखौ माबा मोनसे दाय होनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थाथों। मानोना जारिमिना, बर'फोरनि जारिमिनाव बेखौ जों नुबोदों, जायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि हेंथायै गसंथाबोदों, बिथांमोना समाजनिफ्राय दोरोदलांनांदों, समाजनिफ्राय, समाजनि मेगननि नोजोरनिफ्राय आनग्लेद जालांनांदों। बेखायनो बे जिनिसखौ थांनाय 15 बोसोरावबो बुजियाखै, दिनैबो बुजियाखै। बेखायनो दिनैहाय समस्ति दाफामनायाव दिनै इउपिपिएल दोलोनि बाथ्राखौ बिथांमोना दाय होनो नागिरदों। बे जाहैबाय संबिधाननि मोनसे प्रक्रिया आरो बे प्रक्रियाखौ बाद होनानै जाया। बिथाङा दिनै राजनिथि खालामदोंब्ला संबिधानखौ मोनथिखागौ। संबिधानखौ मोनथिगौबा संबिधाननि बादगा खोथाखौ मानो बुंबाय थादों? बेखायनो आङो रायजो राजाखौ खावलायदों जे दिनै हाग्रामा महिलारि बायदि बिपिएफ दोलो जायफ्रानाखि समाजनिफ्राय, रायजो राजानिफ्राय जायखारलांबाय, बेसेबांबा गोजानाव गनबिसिन्न जाबाय, बेबायदि दोलो, बेबायदि दैदेनगिरिफोरखौ खोथाखौ जों मालाबाबो खोनासंनायनि बाथ्रा गैया। बिथांमोनखौ जोङो नेवसिनांगौ, बिथांमोनखौ जोङो बिथांमोननिफ्राय जोङो जायखारनानै फैनांगौ। आरो दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव बेयाव सुपार 50 जादों। दिनैहाय माने इन्जिनियारिङाव सुपार 50 जादों, दिनै इउपिएससियाव सुपार 50 खालामदों, दिनै मेडिकेल लाइनाव। दा बेबायदि हाबाफारिखौ दिनै हाग्रामा महिलारिया माला लाफेरामोन। दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआर सरकारा मोनसे आसनि लादों। दिनैहाय गियान सोरां बिथांखि, अनसाय बिथांखि, रग निरमुल, आलारि सोरां बिथांखि, जायजों जोङो फरायसाफोरनो, बे फिसा फिसा फालांगि खालामनायफोरनो, जायफ्रा बेमार आजार जाजादों बिथांमोननो, आरो जायफ्रा दिनैहाय जाय माने जोंनि मठ मन्दिरफोर जेराव दङ, गिर्जा दङ, जोंहा मस्जिद दङ, बायदि धोरोमारि थानसालिफोर दङ, बेखौ लुखांनायनि थाखाय दिनैहाय आलारि सोरां बिथांखि खालामदों। हाग्रामा महिलारियाथ' खालामाखैमोन। आरो बेनिखायनो दिनैहाय रायजो राजाफ्रा, ବିଭିନ୍ନ जाथि जनगस्थिया दिनै इउपिपिएल दोलोजों, प्रमद बर'नि दैदेननायजों फैदों। आरो दिनैनि नैबे 32सा जोंनि राजबंसि हारिनिफ्राय दिनैहाय जगदान जानायनि खारनफ्राबो बेनो। बेखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा गोजानाव थाथों जे बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय। बुंबावदोदि हाग्रामा महिलारिया, प्रमद बर'आ सासे खिप्ता मानसि, बियो न'आव ओंखाम जाला। गावनि अफिस चेम्बाराव मावख'आव फाइभ स्टार हटेलनि मोनसे किटसेन बानायनानै बावनो ओंखाम जायो आरो सरकारनि फैसाजों जायो, बे बेसेबां सैथो? फाइभ स्टारनि होननानै बुङोबा, बहाबा माने रेस्टुरेन्ट होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारिनावसो जों जेरै थाङो ओरैनो नुयो। राजा लामाजों थां, बबे लामाजों थां, बेयाव हाग्रामा महिलारिनि माबा नङा माबा दङ, चन्दन ब्रह्मनि दङ, खाम्फा बरगयारि, देरहासार बसुमतारीनि माबा माबा नङा माबा दङ। गुवाहाटियाव थां, बावबो हाग्रामा महिलारिनि दङ। क'क्राझाराव नोङो थाय थाय आसि एरनो गैयै जायगाफोर दिनै हाग्रामा महिलारिया बहाबा रेस्टुरेन्ट, बहाबा नोङो हटेल खुलिनानै लादों। गौरां हटेलफ्रालाय मानिसो बेलाय? दा बेफोरनोथ' ना। दा जाय मानसिया जेजों लोब्बा थाबाय थायो, बे मानसिया गुबुनखौबो बिदिनो सानफ्राङो। सिखावा सिखाव सानफ्राङो, सादुआ सादु सानफ्राङो बयखौबो। दिनै गावहा हिसाब गैयै हाजोसे समान धोन सम्फथि खामायनानै लाबाय, गुबुनखौबो बिथाङा बिदिनो सानफ्राङो। हाग्रामा महिलारिमोन बायदियासो दिनैहाय बहाबा थाङोबा स्टार हटेलाव थाहैयोनो हो, बहाबा थाङोबा बेबायदि नङाबानो थानो हायानो। दा माला हाग्रामा महिलारिखौ नुफेरदों जे लामानि बहाबा लामा दथखानि साहा दखानाव साहा लोंनाय? सोरबा खोन्थाफेरनो रोंदोंना हाग्रामा महिलारिखौ? सोरखौबा खोन्थाफेरनो रोंदोंना? जोंनि प्रमद बर' बिथाङा दाबो लामानि बहाबा गलायाव साहा लोङो। माला नुफेरदों हाग्रामा महिलारिखौ? बेखायनो बे बाथ्राया जाहैबाय जे दिनैहाय जाया गारा नङा गारा दिनै दाय फुननो नाजानाय। हाग्रामा महिलारि नों थां माने दिनैहाय बिटिआर सोरखारा, प्रमद बर' दैदेननाय सोरखारा समायखिरा लाजेननायनिफ्राय दिनै बोसोरथाम जानो थांगासिनो दं। समायखिरा लानाय टाइमावल' हाग्रामा महिलारिया एसेमब्लियाव बिथाङा नुजाहैदों, सेक्रेटारियेट बिथाङा गाहैदों। बिनि उननिफ्राय थांनाय बे फ्राय बोसोरथामसोआ बियो माने एसेमब्लियाव गाहैयाखै, बेयाव नों सेक्रेटारियेटआव थाङाखै। बोरै बुंनो हादों बियो? थांनानै नायबानो जाबाय। हाग्रामा महिलारिनि सासन खालाव मा जादोंमोन? सेक्रेटारियेटआव थांथावै रोखोम जादोंमोन, मैला मैथा। सेक्रेटारियेटनि कम्पाउन्डखौ नोङो फोसाबाखैमोन। बेयाव हाबनाय एन्ट्रेन्स गेटआ माबायदिमोन थांनाय 15 बोसोरनि आरो नैबे 2.5 बोसोर बा 3 बोसोरनि गेजेराव मा मोनसे सोलायनाय फैखो? दा बेयाव दिनै रायजो राजाफ्रा बिटिआरनि सेक्रेटारियेटजों खाथि सोमोन्दोआव थाफैदों। सिगाङाव सोरमोन? जायफ्रा थिखा खालामोमोन, हयथ' जायफ्रा थाखा फैसाजों लेनदेन खालामो, बिथांमोनाबोसो सौहैयोमोन। दिनै रायजो राजाफ्रा मोजां मोनदों। दा बेखायनो बिथाङा मेगन सानानै निस्सय बे खोथाफोरखौ बुंदों। बेयाव खुनु बेस गैया, बे बेसलेस खोथा बियो। आरो बे खोथाखौ दिनै रायजो राजाफ्रा निस्सय फोथाया। आङो रायजो राजानि सायाव बिस्वास दं।